हेलौ आंनि गोरबोनि रानि अबाव दं? जंगालाव दं। मा जाखो? जंगालाव मा खालामबाय दं? जंगालाव रासलीला खालामबाय दं। नोंनोलाय मानो नांगौ? आंबो थांनि। आरे न'आवनो दं। मानो? मामोन? मा खामानि दं बुं? नाय आंनि गोरबोनि रानि दिनै गोदान बोसोराव नों आंखौ लोगो हमा नामा? बयबो गोदान बोसोरनि पार्टि खालायगासिनो लोगो हमलायगासिनो आंखौबो लोगो हमफैदों। फार्स्ट टाइमनि थाखाय फेसबुकनि मोजां मोनलायनाय देखायफैदोब्रा बेसे मोजां मोनो लोगो हमफैदो। खारै लोगो हमफैदों आंनि बिखानि रानि गोरबो सना। जुनाय बुं अबाव लोगो हमनांगौ? ओरैनोथ' आङो मुला रेस्टुरेन्टावनो बांसिन थायो नाथाय दिनै नों फैगोन नालाय गाइखेर रोसि रेस्टुरेन्टावनो लोगो हमगोनब्रा। बाबा बाजैया फैगासिनो। आंबो नायगोन बाजैया माबायदि लेटाक पाटाक नंगौना नङा? बारा गाखरबाय थानाङा फैब्लानो थांखा बेनिफ्राय नङाब्ला बेनि सिगाङावनो जोदलालै मोनथिखा। चुप दे सिरि था आं फन खालायनि। हेलौ फैबाय दं ना? औ आं थांबाय दं। फैबाय था फैसा लाबो दे फैसा। सिरि था फालतु। फैगासिनो रो। ब्र नोंथ' बिराद सोबख'ग्रा थारमाने खिबु सिरसे सिख्लानिफ्राय फैसा बियो। ब्र नों मा मोनथिगौ आंनि बागै? गोबां फैसा दंलै आंहा उखुम सायाव फोराननो जायगा गैयै जादों। बेंकआव दोननो जायगा गैया मोसौआबो फैसाखौ जायै जालायलांबाय न'आव लाख दंफां बिलाइ बायसा फैसाफोरा सोरजिना दंलाबायो। बा एसेबां फैसा दं नोंहा? फैसानि सायावनो उन्दुयोब्रा आङो। ब्र आंखौबो बुंना माबोरै फैसा खामायो। आंथ' नै भिखारि जागासिनो जाबायानो दं भिखारिसो जानांथारबाय। ओरैबायसा भिखारि जाना दं बिस लोंनोबो फैसा गैया आंहा। द्रामाया बास साला खार बिनिफ्राय खारदों होनदो खार। भिखारियानोसो। इसोर आंथ' दिनैसो फार्स्ट टाइम एबबिनि सिख्लाखौ लोगो हमनो नागिरदों माबोरै नुदोंथाय आंखौ टेनसनावनो खिबुफोरासो मानलायलांबायहाय फेस टु फेस माबायदि रायज्लायनो रोंलायलांलालां। हाय आं सफैबाय। आंनि गोरबोनि राजाया गाइखेर लोंबाय ना? आरे नों सफैबाय बरिया मास्त जिलेले दानिया बुंदों मा खौरां? आंथ' मोजाङैनो दं नाथाय मोनसे बाथ्रा बुं नोंखौ फट'आव जेरैबायदि नुदोंमोन रियेलाव माथो बेबायदि नङायानो। मा बुंदों? आंथ' बै सेंग्रायानो नोंजों रायलायग्रा सेंग्रायानो आरो नों आंखौ एबबियाव आइ लाभ इउबो बुंदोंमोन। औ बुंदोंमोन नाथाय नोंथ' एबबियाव नुनाय बायदि नंथारा रियेलाव गुबुनथार। आरो नों माथो रियेलाव आलकेट्रा बायदि दाउखा बायदि गोसोमथार। आरे आं एडिट खालायनानै सोलायजोबनानै एबबियाव गोसोम दाउखानिफ्राय दाउबो गुफुर खालायना नोंनो हरदोंमोन। गोसोमबाबो आंनि गोसोआ आटा बायदि गुफुर। थारमाने नों आंखौ फोथाय खेबस' खालायदों। पिक्चाराव टाइगार श्रफ बायदि आरो रियेलाव आफ्रिकान बायदि। फोथाय खेबस' मा फोथाय खेबस' टाइगार श्रफखौ ओरैनो हिर' बायदि नुगोन नामा? मोनसे फट' एडिट खालायनायाव सानसे नांगौ मोनथिबाय। बिनि उनावसो फेसबुकाव आपल'ड खालायो आरो बिनिफ्रायसो एबबियाव लाइक फैगोन कमेन्ट फैगोन। माइबानि आगै सना आरो नोंबोथ' आंखौ कमेन्ट खालायो हेन्डसाम असाम सेक्सि बय होननानै। आं मा मोनथिगौमोन नोंखौ दि आफ्रिकान मांकि बायदि नुगोन। आंथ' आगोलनो मोनथिखानाय मोनब्लाथाय नोंखौ कमेन्टसो लिरगौमोन आं दाउखाया जेसेबां देलायबाबो मेकआप फोनब्लाबो दाउब' जानो हाया होननानै। नंगौ नामा? नों होनब्ला नों बै बुंनाय रावफोरखौ बावगारजोब्बाय जेब्ला नों आंखौ सना मुनु बिखा बिख्लो सना फिथर बेफोरखौ बुङोमोन। आरो दि बांसिन बाराद्राय हर गेजेराव आंजों कम्बल सिङाव उन्दु चाटिं खालायबाय थायोमोन बेफोरखौ बावगारबाय नामा नोङो? गोदै सिनि बायदि रायलायहरोमोन सिनि जायोमोन माथो आंजों गोसोखां बेफोरखौ बावगारबाय नामा?
आंखौ बेफोर बाथ्राखौ दा बुं बेफोरखौ गोसोखांनानैथ' आङो गावखौनो एसेबां गाज्रि फिलिं फैगासिनो दं दा इस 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 सोरबा सिम्पान्जिजोंसो रायलायबाय दंमोन आं चिचि मुगिल' लेथ्रा बाथ्रानो नंगौ नोंलाय बेसेथ' गाइखेरजों दुगैना फैदों खोब गावखौनो नेचारेल बिउटि सानदों खोमा नोंबोथ' मोखाङाव मेकआप लागायना फैदों 10 किल'सो दानो मेकआप लागायाब्ला खामानि मावग्रा रुवाथि बायदिसो नुगोन अ माय गड गोसोम बुन्दा नों आंखौ रुवाथि होनना बुंदों नों मिथिगौ आङो न'आव साहा लोंनाय कापखौबो लोंग्रा जायगायावनो दोनो मोनसे जायगानिफ्राय मोनसे जायगासिम लांना दोनैया नों आरो आंखौ बेबायदि बुंदों हारामि आरो आंखौ न'आव एन्जेल रानि होननानैसो बुङो मोनथिबाय आरो मेकआपा ओरैनो फैया किल' मेकआप मोखाङाव फोननो थाखायबो फैसा नांगौ फ्रियावनो फैया मोनथिगौ नों बेसे दाम गोसानि मेकआप लागायो मोनथिगौ दे थाइबा दामनि क्रिम फोननानै फैदों जायखौ जोंहानि मोसौ गायनोसो लागायो अ माय गड थाइबा दामनि क्रिम बुथारगोनलै नों मानसिखौ मा एसेबां खोथिया नोंनि साननायफोरालाय दाथ' आरो आंनि सेन्देलाबो नोंनि गार्लफ्रेन्ड जाया नै नोंनिफ्राय आंनि गामिनि नाब्ले हामफे बिसोरसो मोजांसिन नोंनि बायसा एसेबां नख्रा लेबेल देखाया आरो मालाय न'खरनि खामानिफोरखौ मावो नों मासे सैमा आरो दाउ फिसिनायनिबो अखाद गैया नोंहा एक्सकिउज मी दानो ओरैबायसा सोबागोन हाथाय बारग'ना उखुमसेयाव सहैखागोन